खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नै जोंनि कारिमुरा गामिनि बल फिल्डआव दङ आरोना माने जोंनि बल फिल्डआ सानथाय रज'जोबनानै माने गथ'फोरा प्रेक्टिस खालामनो बल गेलेनो जोबोद डिस्टार्ब जादों बेनि थाखाय माने सानथायखौ मेचिनजों हागासिनो दङ बै आंनि उनाव नुगोन मेचिनजों हानायखौ नोंथांमोना नायनो हागोन नै आरोना जोंनिया बल फिल्डआ माने सानथाय रज'जोबनानै खेला गेलेया गथ'फोरा जेनेबा डिस्टार्ब जानानै माने मोसौ दर'सो होना दोनलाबायदों आरो बेखिजा हागासिनो दङ मेचिनजों थाव सोनायदों मेचिनाव नै थावा जोब्बाय मा थाव डिजेल पेट्रलसो लोंबावो आसोला नै हेन्देला नैनो आरोना बावग्राया नै बेदोनो बसयो नासयो लबरसो ना बेखौनोथ' थांजागोन ना होननायखाय माने लबरसो आरोना लबरानो बोरैबायदि हासयो बे ससे जलांबाय नामालै बे ससे जलांबाय गोलावद्राय माबादोंमोन आं बन बावदोंमोन गुदु जानायखाय दसे थान्दा खालामनो होबाय आरोना गोदान सालायदो आरो हेलिकप्टारखौ गिदिंदो दे गिदिंदो इलाय नायनायानो जायाखै इयो पाइलटआ नै सायाव नङा गुरियाव मा जाखो बुस्थुआ डाइरेक्ट गुवारैनो लागायना होदों आं टेरारा खालामनानै माबाबाय नै सेंग्राफोरा पुसापनि कम्पिटिसन नांगासिनो नोंखिजा आं जेनबाय जेनबाय 100 बार जाबाय ना बेसेबां जाखो 100 बार 100 बार दोनो ना नै फिल्डआ सानथायबारि गोजा आरो हाब्रु जानानै माने प्रेक्टिस खालामनो डिस्टार्ब जानायनि थाखाय सेंग्राफोरा बेयाव प्रेक्टिस खालामदों आरोना माने जगिं खालामदो बला फैबायना फैयाखै फैबाय दं नै खोनासंबाय नों बला दा जोंनिया साख्रि ओंखारसोदोंना रिक्रुटमेन्ट मा जि दिननि लायदों ओंखारदोंना क्लार्क ओंखारदों बुहुद ओंखारदों बेनि थाखाय बिथांमोना माने थियारि खालामदों आरोना नै मोनगोन आं सेस्था खालामबाव सानसेबाबो माने नांगोन ना फान्दोखौ साबाय थाबा जेनेबा फान्दोखौ साबाय थाबा एन्जरा खानसेबाबो नाङो बेफोरबायदि जागोन आरो